ओरैनोथ' दिनै दुलाराय जोंनि बिटिसिनि सिङाव 4 जिल्लानि सिङाव जेसेबां आवास प्लास खामानि जाफुंगासिनो दङ, बिनि न' दरजा खेवनायनि हाबाफारिखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा बा सरकारनि सोद्रोमा साफ्रोमबो जोङो मावफुंगासिनो दङ। गुबै खोथाया जादों, जों जेसेबां हायो खोब स्पिडआव मावनायनि थाखाय माबाखौ लादों। बेनि थाखाय सोरबाया राजखान्थि गेलेनो नागिरनो हागौ। बे राजखान्थि गेलेनायनि टाइम नङा, जौगाहोनायनि टाइमसो। ओंखायनो बे हाबाफारियाव बाहागो लाफानो मोननानै गोजोननायखौ मोन्दों। बेथ' बिटिसि हिसाबै दिनै गंबेसे न' बेखेवदों? दिनै 10था खालामगोन। अब्लाबो आं जागायजेननानै दा दैबाना, जेरावनो मेरावनो दैबाना जादों। बेंटल जोंनि बे सिडलि ब्लकनि आन्दारावबो गोबां जायगायावनो दा मालिबिथानिफ्राय लानानै ओरैजाय दैबाना जागासिनो दङ, सिडलि आरो बर' बाजार ब्लकनि आन्दाराव। ओंखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा गावस्राजोबनानै दा गावबा गाव खामानियाव थांजोबदों। आरो ओंखायनो बावैसोनो जोंनावहाय 14 नं चिरांदुवार बियाबाव 3 जायगायाव पार्क'पाइन दिनै गारगोन। बेनि हाबाफारियाबो जागोन, बेवहायनो आं नांथाबना थागोन। सार, बिपिएफनि एमसिएलए बिथांमोना बावैसो साननि सिगां गोलोम बोथोरनि रामबावजा एसेमब्लियाव थानायखौ जों नुनो मोनदों सार, बेनि सोमोन्दै। लाजिदों बिसोरो, लाजिनायखायनो माने ओंखारबोदों। आरो गुबै बाथ्राया जादों, बिस्रा बुंनांगौ जेबो गैया। बिसोरो मोनसे अजद दैखांदों सरकारनि सायाव जे डिलिमिटेसननि बाथ्राखौ लानानै सावरायगोन होननानै। आरो डिलिमिटेसना जेरावहाय जोंनाव माबायावनो गैया, एजेन्डायावनो गैया, कुइसन आवारावनो गैया। बिथांमोननो कुइसन आवार, बिथांमोना बिराद मोजाङै मिथिगौ 17 बोसोर सासन खालामनाय सिस्टेमा मा, बेखौ मिथिगौ। खिन्थु सिस्टेमखौ बिथांमोना 17 बोसोर फालिबोआखै। बे मोनसे कालसार जाबाय। दिनै सिस्टेमजों सोलिनायाव एसे लाजिनाय मोननानै बिथांमोना दिनै ओंखारलांदों। आरो मा दैबाना जानाय ओनसोलफोराव मा मा राहा लानाय जागोन रायजो राजाफोरनि? इमिडियेटलि न' गैजायैफोरनो, सोरबाया जुदि रिलिफ थानो गोनां जादोंबा, बिथांमोननि थानायनि बेब'स्थाखौ गभमेन्टआ ओरैनो रेडि जानानै दंखायो, रेसन रेडि जानानै दंखायो। इर'सन प्रटेकसननि थाखाय जोंनाव पार्क'पाइन इमारजेन्सि होनो थाखाय रेडि जानानै दंखायो। न' मोनाखैमोन, बेनिफिसारिफ्रा जिअ'टेग जानानै थादोंमोन, आइडि नाम्बारफोर मोन्दोंमोन, नाथाय गोबाव सम मोनाखैमोन। थांनाय बाराव इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो माखासे न' मोननैफोरखौ मोनहोगोन जोङो, जेरै केम्पिंआव बुंदोंमोन, दा थिग बे मोखाङाव जाफैबाय। दायो देग्लायहाय जोंहा 270था फेमिलिया फ्राय न' मोनबाय दासिमाव। आरोबाव जोङो मोनबावनांगौ दङ, 300नि बारा मोनबावनांगौ दङ, 350सोआनो दंबायो। बेनिखायनो जोङो दिनै सरकार सालायनानै बा आंबो बेंटल भिसिडिसिनि मासिगिरि जानानै बे पाब्लिकफोरनि गैयैयाव न', सासे बोराय बा सासे बुरै नङाब्ला सासे गोरिब मानसिया दे मोजां न'आव गावनि उन्दुनो मोनसिगोन, बेखौ जोङो मावफुंना होनो हानायखाय आङो गोजोनदों। आरो बेजों लोगोसे जोंनि जेसेबां बेंटलनि प्राइमारि आरो प्राइमारिनि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि बिथांमोनाबो जोंजों मदद होदों। आरो जोङो बेबायदिनो मोननैजों भिसिडिसि आरो प्राइमारिफोरजों रायज्लायनानैहाय जोङो बे सुबिदाखौ खालामदों आरो जोङो मोजां मावफुंनो हाबाय। दिनैहाय जोङो बे फार्स्ट टाइम जोङो बे अन्थाइबारियाव मुस्लिम बस्थियाव गंसे जोङो बेखेवबाय। आरो जोङो बेबायदिनो जेसेबां कमप्लिट जाबाय, जोङो बेखौ फारि फारियै जों बेखेवलांबाय थागोन। फार्स्ट लिस्ट हिसाबै? फार्स्ट लिस्ट हिसाबै 256। First and second. औ। 254। 254 first second. बेयाव आरोबाव फैगोन, 350निबो बारा फैगोन। जोङो दा बेखौ एसे कमप्लिट खालामनो हायोब्ला जोङो हयथ' सेप्तेम्बराव जोङो मोनबावगोन। जायफ्रा मोनाखै, बेखौ सेप्तेम्बराव मोनबावगोन।